मेथाइ लांनो फैनायानो जोंना माने जिबौखौसो नुफैबावो माने ओरैबायदि गिदोंमोन आयु नै रिंकु मोनानि फुला मालाय रिंकुआनो सब साजायजोबो नैबेयो मा फुल मोनथिया बेयो जाबाय मुरि नैबेयो वेलकाम बेक भाइगो चेनेल वेलकाम एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायना जासिहरबाय दा जोङो दंफैयो रैरुम मोनानि न'आव आलासि जाफैदो जोङो लोगोजों आंजों नायहरगासिनो नै लोगोफोरा बिसानियाव आलासि जाफैदो जोङो दिनै नोंथांमोना नायलांबाय था जों मा मा देखायो मा मा लोङो मा मा जायो नोंथांमोना नायनानै इन्जय लाबाय था थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेल' रिंकु मोनानि न'आव हाबनो नागिरबाय जोङो नै सासे हाबग्रोबाय ओमफ्राय थांसिगोन आरो जों माजा मोनसेल' लानानै फैदो माजा मोनसिगोन होनसै आरो बेनो जेबो जाग्रा बुस्थु लाबोआखै जोङो सोरो ओइ आलासि अबाव खारखो इयो रिंकु आलासि माबा न'नि मालिकआसो आलासि जानानै थाबाय जाखो देखाय दे मा जाखो नै माजा लाबोदो जोङो थान्दा थान्दा प्लिज नै रिंकु मोनानि फुला मालाय रिंकुआनो सब साजायजोबो नैबेयो मा फुल मोनथिया आरोना बेबो बिराद बरिया आरो फुलनि नामखौनो मोनसेबो मोनथिया दा आङो खोन्थानो रोङा आरो नोंथांमोना नायलांबाय था नै ओइ इफोर मा फुलथाय मा फुलिलाय नै एल'भेरा रिंकुआ मालाय इखौ मोखाङाव फोननानै मोखाङा गुफुर पाउदार जाजोब्बाय नै मालाय इफोर मा बुस्थु नैबेलाय माथो माबा थास' बिबार थास' बिलाइ मा बिबार इयो बिबारनि नामखौ मिथिया होनलाय जायखिजाया पिंक कालार नै बिथिंजायबो नुनाय मानि रिंकुनि साजायनाय बेफोरो नुनाय मानि रिंकुनि साजायजोबनाय बेफोरो गासिबो नै मालाय फाथैया गय लाबोनायबा जानो हागौमोन फाथैजों आरामसे नै बेफोरो गासिबो थुलुंसि आब' रैरुमनि आब' आंनिबो आब' जाबाय आरो हाथायाव थांनो नागिरदों ना आब'आ मायाव दखानाव बाहेराव ए जा समायनाखा आब'आ बिराद गरमथार दिनै कारेन्ट फैयाखै दिनै सानदे नालाय जोङो सानदेआवनि देवबार हाथायावनो जोंनिया दिनै माबा हाथाय जायो नालाय सिमेन्ट सापरियाव बेनि थाखायनो जोङो दिनै लोगोनि न'आव फैदोंमोन फार्स्ट टाइमाव माजा लोंग्रोबाय जोंनि लाबोनायखौ बेनि उनाव रिंकुआ साहा फुदुंगोननो दा जोङो नैबे थान्दाखौ लोंग्रोनोसै नङाबाथ' एसे गरम जागोन ना दाहाय टेस्टी ses masa bunda ring qua bay này muốn nói xin nào dừng lại lẹ mất thời gian rồi đây bay nào đấy ring qua bay nào kia này दा जोङो रिल्स बानायनो नागिरदों ओरैनो फिसा ओरैनो मोनसे थुख्राथाम रिल्स बानायनो नागिरदों माने नोंथांमोना नायलांबाय था होननानै आङो देखायबाय थागोन नालाय नोंथांमोननो रिल्सखौबो माबायदि मोसादों लोगोफोरजों मोसानायखौ माबायदि मोसायो दाथ' बिराद ट्रेन्डिं सोलिगासिनो नालाय बे ट्रेन्डिंखौनो नोंथांमोननो देखायसिगोन आरो माबायदि मोसायो जोङो मोसानोथ' रोंखाया थेवबो रिल्स बानायगासिनो लाजिजोब्बाय माने लोगोफोर रिल्स बानायगासिनो मालाय हेपिना ओमफ्राय नै जोंहा सिदा ओमफ्राय नै साइडआव बरिं जोङो दा नै मेथाइ लायनो थांनो नागिरदों रिंकुआ बिराद लाजियो आरोना माने भिडिअ'आव फैया होनदोंमोन आरोना होमबाबो माने आङो बेखौ लाबोथारबाय आरो एखे रिकुवेस्ट खालाम फैथार आंनि भिडिअ ब्लगाव होननानै लाजिसोयो बिस्राया मा मेथाइ लायनो नागिरदों दा जोंहा जेबो जाया आं
आयौ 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 जिबौ मेथाइ बायनो फैनाया जिबौसो फैसिगोन आयौ अबे हयसो थांबाय आलुथिंजा थांबाय आलुथिंजा जोंहायनो मेथाइखौ मा लाखो मेथाइ लांनो फैनायानो जोंना माने जिबौखौसो नुफैबावो माने ओरैबायदि गिदोंमोन आयौ गथ'फोरा माने गिबावाखैसो थेवबाबो जों बिराद गिबाय माने देखायनोब्रा मेथाइखौ साहा लोंनो थिनदोंमोन आरोना जोङो साहा लोङाखै आरो मानोना बिराद गरम ना बेनि थाखायनो जों साहा लोङाखै लोंथ'लायला आरो मालाबा फैबाथाय लोंसै लाजि गुसु नों मानो लाजि गुसुथार जोंना लोगो जोङो गरम जानो नागिरबाय नै बेयो जाबाय मुरि नै बियो मा होनोमोनलाय बेखौ मिमि ओमफ्राय खुरखुरि लाल साहा नै थांसै जोंहा थादो नै सासेया मानो नायहराखै टाटा जोंहा न'आव थांनोसै बाय गाबोन समफोर फैफिनलायसिगोन दै गाबोन समफोर नायनायसो हानैसो नांगोन बेखौ नै जोङो दाउ लानो नागिरबाय दाउ बेफारि लानाय नै बिनिया अर्डार जाखाबायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ थुना दाबा बाय